जान थेंक इउ। दिनै गोसोआ सानदों नोंखौ थेंक इउ बुंनो। आं मिथिगौ जानो हागौ थेंक इउ बुंजाथाव नङा जोंनि सोमोन्दोआ, थेवबो प्लिज बुंनो हो गोसोआव जि दं आंनि। थेंक इउ जान, आंजों अरायबो लोगोसे थानायनि थाखाय, आंजों लोगोसे गसंफानायनि थाखाय, आंखौ हास्थायनायनि थाखाय, आंनि आखाइखौ नागारालासे अरायबो आंखौ हेफाजाब होनायनि थाखाय, आंखौ गासै समावनो इन्सपायार खालामनायनि थाखाय दि आं माबा मोनसे मावो नोंनि थाखाय, जोंनि थाखाय, गावनि थाखाय, माबोरै आं गावखौनो सासे मोजां मानसि खालामनो, माबोरै आं गावनि गोरोन्थिखौ होखारनो, आंखौ बुजायनायनि थाखाय थेंक इउ जान। थेंक इउ जान, आंखौ मटिभेट खालामनायनि थाखाय, जाहाथे आं गासै समावनो सिगांथिं आवगायलाङो मेङालासे थाथ'आलासे। बबेयाव मोनो मोजां मोननायनि सोलाय मोजां मोननायखौ दानि जुगाव? सिगांबो मोनाखैमोन, नाथाय नों फैबाय आंनि जिउआव आरो आंबादि आन्दायनाय सुबुंखौ हेफाजाब होबाय, बुजायबाय, आबोर खालामबाय आरो जेखौ बयनिख्रुइ बांसिन गोनांथिमोन बेखौ होबाय, फोथायनाय। फोथायनायनि बे समा जाय दिनै दं, जाय खोमसि दं मेगननि सिगाङाव, बेयो आरोबाव सोरां जानानै फैगोन सानसे समाव। फैफिनगोन दाउफोरा बे बिफाङाव देंखो रोजाबनो आरो बारफिनगोन बिबार बे रानस्राव बागानाव। नों मिथिगौ ना, सासे बायग्लिलांनाय सुबुंनो आसि मोनसेनि हेफाजाबानो गोबां जायो, नाथाय नोंथ' गावनि जिउखौनो आंनि मुं खालामबाय। आं गोबां खाफाल गोनां नोंदि आंजों लोगोसे दं, बास थाबाय था अरायबो आंजों लोगोआव। नागारनानै दाथां आंखौ, जोबोर गोब्राबै सामलायदोंमोन गावखौ, नाथाय फिन बायफ्लेनो सानाखै आं। अरायसम थागोन ना आंजों लोगोआव नों?